गुड इभिनिं टु अल बयनिसिमबो लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय आलादा रोखोमनि भिडिअ लानानै दिनै फिन खेबसे जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअआ मानि सायाव जागोन टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै निस्सय मिथिखाबाय। आर्जेन्ट केसनि गोनांथि जादोंब्ला रां जोङो मिथिनो मोनो आजिखालि गोबांथार बेबायदि प्ले स्ट'रावहाय जोङो मोनो, नाथाय प्ले स्ट'राव जायफोर एप्सफोरखौ जोङो मोनोब्लाबो बेवहाय जोङो 4G एपखौ जोङो मिथिनांगोन दै। माखासे एप्सआ ओरैबायदि माने स्केमखा आरोना, पुरा स्केम खालामो, बेखायनो एसे केयारफुल आरोना। नैबे समाव आङो बेबायदिनो इन्स्टेन्ट पार्सनेल लन बा बेबायदिनो जोङो मिथिनो मोनो जेरैबायदि ब्रान्च एप्लिकेशन, बिनिफ्राय मानि भिउ, बिनिफ्राय क्रेडिट बि बायदिसिना एप्सफोर जोङो मोनो। जायफोरा गोसो लानो हायो, खिन्थु लानायनि सिगां जोङो मिथिनांगोन माबे 4G आरो माबे जेनुइन ना। जोङो सानफ्रामबो जेनुइनावहाय हाबनांगौ, नाथाय रिक्सआ गोबां खम जेमानब्लाबो आरोना। जोङो जायफोरा गोसो बेनिफ्राय बे एप्लिकेशननिफ्राय जोङो इन्स्टेन्ट केस लानो हायो आरोना। आर्जेन्ट जाथारोब्ला बेबायदिनो 5,000, 3,000, 6,000, 10,000 बेबायदि जुदि इलिजिबोल जायोब्ला जोङो हायो। खिन्थु आङो दिनै बयनिख्रुइबो माने खमसिन इन्टारेस्ट आरोना बेवहाय, खम इन्टारेस्ट आरो जोङो माने ब्रान्च आरो मानि भिउ बे मोननैया खम इन्टारेस्ट, आरो बाखि जोङो बेलेगाव लायोब्ला गोबां इन्टारेस्ट होनांगोन आरोना। इन्टारेस्टिं एप्लिकेशन, गोसोब्ला नोंथांमोना बिनिफ्राय लानो हायो आरोना। लाथारनांगौ बे नङा, खिन्थु गोसोब्ला जोङो लानो हायो। बेवहाय आधार कार्ड नांगोन आरो पान कार्डखौ खिन्थु नांथारगोन आरोना। नोंनि क्रेडिट स्करखौ नायनानैसो बिसोरो होगोन। बिदिब्ला लोगोफोर, नै 20,000मोन आंनिया, अलरेडि जोब्बाय, क्लस जाबाय आरोना। आं एसे दिन्थिनि बेबायदि बेवहाय 10,000निबो नै 10,000नि दंमोन आरोना, नो डिउस, फुरा जोब्बाय आरो बेयो अलरेडि। लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोननाय, निस्सय गोसोब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो लानो हागोन। बेवहाय बेबायदिनो हम लन दं, क्रेडिट कार्ड्स दं बायदिसिना। आङो बेफोरखौ बुङा, नाथाय पार्सनेल जों लानो हायो आरोना। बेवहाय पार्सनेलाव थुबाय, बेबायदिनो पार्सनेल लानो हायो, आरो नाथाय क्रेडिट स्करा मोजां जानांगोन। जोङो पार्सनेल लन लानो हायो बेवहाय आर्जेन्टआवहाय आरोना। केस नांगौ जाथारदोंब्ला लानो हायो, खिन्थु खम इन्टारेस्ट बेवहाय। आरो जोङो बेबायदिनो ब्रान्च एप्लिकेशन मोनो, ब्रान्चआवबो लानो हायो, नाथाय जोङो टाइमाव होनो हायाब्ला सिभिल स्करा गाहायाव थांगोन आरोना। बेखायनो जोङो सानै हयै लानो हायो आरो इन्स्टेन्ट। इन्टारेस्टिं एप्लिकेशना बे मानि भिउआहाय। गोसोब्ला लानो हागोन आरो लाथारनांगौ बे नङा आरोना। नाथाय जोङो फेक आरो 4G एपनिफ्राय बासिनानै थानांगोन। गासैबो एप्सनिफ्रायनो माने लाजाया आरोना। लोगोफोर, बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन।